साथ दिनी जे दूर जे कैंपिंग जे खलाइथिनि वो गामियाव खलाइजाका हायकबा गामिनि लोकरक बसुक जरतै दोनो सापोर्ट खायका द के सार बेलेके हामबाय जेहेतु आनियाबो निजिनि पंचायत निजिनि बिसि वेस्ट जलबासाय 17 पेगा जलनि बिसिङाव खबजाक आनि निजस्व जे पंचायत हायकबा बिसि अ जागाव तिनि आं गोबांमा बरक आनि कर्मी रक आनो नायसिंलाय दंमानि आनो ताङै फाया किसापान मालाय फाया नायजामु संजाकै दंबायो इलेक्शन नि दिगलार मानि परेनो बरक आनो हने आसाय दंलाय मानि आबोनि परे बुमुं बरक आनि नुगै बेलेके खातं थजाक बाजी सकलायजाक एडभान्स न बरक आनो गप्लाय हनै वान सकलायनाय तिनि नग नग थांगै एरम एकटा सारा मानखा बनि रेसपॉन्सिबिलिटी जे मानखा आं बेलेके बोखा तंथका बरक साव जतन जों लकेलनि बरनो बुदनाय गाहाम गोरखन बुदनाय गोबां बुदबाय पास खाय रहनाय हनै बं थानि आं तिनि जे बुखुनि कक खानाका आबान बागै बेलेके खातं थकजाक अ दूर प्रोग्राम तिनि फाय सकायजाक आनि लगि दङ अर आनि 17 गुलागाति मण्डलनि सभापति आनि दादा नारायण देबनाथ ताई अर दङ युव मोर्चानि प्रेसिडेन्ट जिनि हरिशंकर दा ताई अर जनजाति प्रेसिडेन्ट इंगै अ जागाव समित देबबर्मा ताई अ जागानि शक्ति केन्द्र ताई बुथ प्रेसिडेन्ट खलायनाय जों अ जागा दूर प्रोग्राम सियांलाय दङ जों ताई अम खलायनाय जों वेस्ट जलबासाय नेङै जों रामचन्द्रपारा हायाकबा अम जों रामचन्द्र पाइमानि यागुल हरिचन्द्रपारा खलायनाय जों पाइ सारिगो स्टिक कर्नार खायनाय जों दिनै सभा जागा मुथागिरलाय हामबाय सर 17 तारिखनि जे रिजाल्ट नि बखाव बाहाय मा दं सर आव जन गण देवता रंनि थानि रायिंनाय नामखां बिसास खायो आनि निजिनि बिसि आनि निजि आसायमानि जागाव गोबां बुधबाय आं अ जागा लिद खायनाय आसा खायो हामबाय